खुलुमबाय बयनिसिमबो जोंनि गासै ट्राइबेल फरायसा आरो बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन। दा बे समाव आङो एसेबां बुंनो सानाखै, खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया बेसो जोंनि बर' हारिनि लिडारफ्रा मा जाखो, गावजों गावसो जोंहा दान्थे बिदान्थे जानायावहाय बिराद मुखुब जानानै दङ। जोंनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो नाजायालासिनो बिथांमोना गावजों गावसो दान्थे बिदान्थे बेबायदि बाथ्रा बुंलायनायावहाय बिराद मुखुब। दा बेखायनो जोङो दुखु मोनो। जोंबो नुबोदों, जोंबो उन्दैनिफ्राय नुबोदों। आंनि गामियाबो अर सावजादों। मानो होनब्ला आदिबासिफोरा 2014 बे मायथाइयावहाय जोंनि गामिखौ सावनानै सेवहांगार खालामदों। नोंथांमोना जुदि नंखाय नंदोंबा आङो भिडिअखौ होनो हागोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। आदिबासिफ्रा बै समावनो जुदि सावनो हादोंब्ला 2025आव जुदि एसटि नि मर्यादाखौ मोनोब्ला बिथांमोना जोंखौ मा खालामगोन, जोंखौ माबायदि नायगोन, जों बेखौ सानस'नो हाया। बेनिखायनो जोङो सांग्रां जानाया गाहाम, जों बर' रायजो राजाया सांग्रां जानाया गाहाम आरो गासै ट्राइबेल माहारिया सांग्रां जानाया गाहाम। दिनै गासिबो हारिया खौसे जाबाय। बे खौसे जानायनि गेजेराव जोंनि बर' हारिया गावजों गाव नांलायनानै दिनैसिम खौसे जानो हायाखै। मानि थाखाय? नोंथांमोना खौसे जादों, नोंथांमोनाबो खौसे जानानै सोमावसारनायाव बाहागो ला। बैफोर मोनद' हारिनि एसटि होनायनि हेंथायै जुजिनायाव ইতিমধ্যে এনডিএ বিসংবিধান নৰসংহাৰী আদৰ্শ বামুণগাঁৱৰ ৰাইজে নিৰাপদ স্থানত আশ্ৰয় লৈছে। মন কৰিবলগীয়া যে ওদালগুৰি সাপ্তাহিক বজাৰতো দুষ্কৃতিকাৰীয়ে কৰিছিল অগ্নিসংযোগ। আৰক্ষীয়ে শূন্যলৈ গুলীচালনা কৰিবলৈ বাধ্য হৈছিল। আহত হৈছিল 13জন লোক। সম্প্ৰতি জিলা প্ৰশাসনৰ তৰফৰ পৰা সকলোকে শান্তি সম্প্ৰীতি বজাই ৰাখিবলৈ আহ্বান জনাইছে। সেইকাৰণে এইটো কাম যদি কৰি যোৱাতে যিটো কিষাণ লগতে আছে, সেইকাৰণে এই দুজনক আমাক গ্ৰেপ্তাৰ কৰি দেখাব লাগিব। যিটো কিষাণক আমাক যদি ধৰি দেখাই দি দিয়া, তেতিয়া আমি সেই হাল্লাখন শান্তি নকৰিম, শান্তি নহ'ব। আমি শ্যাম চুন্দি যদি ধৰাই নিদিয়া শান্তি নহ'ব।